एसे होदाम लादों नै सुदारुनावलाय लोंनांगौ गोसो थोनाङा गारनांगौ मोजां होनब्रा डायलगखौ गोसो थोनाङा जिउआव दुखु मोनो जाबाय एसेनोसै सालदे लोंनाय बायदि बिनदास गैया फंनैसो हरलाय सिख्लाफोरखौ जावखि हरलाय मा होननोब्रा आरो सिख्लाफोरखौलाय फाकारफोरखौलाय नांगौ आरो सालदेयालाय आंबो जेबो होनथ'ला दे एसे खोमसियो होनदों नामा होनबा माने दाय जायो नालाय ओंखायनो होनथ'ला आं एसे फेग्रोबासो होनानै कालि फुजानि नै बारा माबा लोंनाय बायदि बेस गैया लकेलसो जोङो नै